WhatsAppखौ लानानै मोनसे गेदेर खौरां। नोंथाङा WhatsApp बाहायो नामा? नोंथांनि मबाइलाव WhatsAppआ दान्दिसे समावनो बन्द जायोब्ला नोंथाङा मा खालामगोन? बुहुमनि लाख लाख सुबुंफोरानो WhatsAppनि गेजेरजों मेसेज गेलेयो आरो भइस कल, भिडिअ कल रायज्लायो। आरो बे WhatsAppनि गेजेरजोंनो बुहुमनि लाख लाख सुबुंफोरानो गावनि थानाय जायगानि लकेशनखौ गुबुन सासेनो दैथायहरनो हायो आरो WhatsAppनि गेजेरजोंनो फट' भिडिअफोरबो दैथायहरलायनो हायो। नाथाय नोंथाङा मिथिगौना बे WhatsAppआ गासै भारतावनो बन्द जानो थांगासिनो। नंगौ, बे समाव WhatsAppनि सोमोन्दै मोनसे सांग्रांथि होदों। सुलुंनिफ्राय मिथिनानै मोननाय बायदिब्ला भारताव 40 कोटि सुबुंफोरनि मबाइल फनफोराव WhatsApp सिबिथायखौ बन्द खालामनो हागौ। नाथाय मानो? बे सोंथिया बयनिबो गोसोआव थानो हागौ। दिल्लीनि गोजौ बिजिरसालिया WhatsAppखौ बन्द खालामनो हासिगौ होनना फोसावदों। जायखिजाया समावनो बुहुमनि लाख लाख सुबुंफोरा बाहायग्रा WhatsAppखौ बन्द खालामनो हासिगौ। जुदि इनक्रिप्शन बिखौ बोखारनो गोनां जायोब्लाबो WhatsAppनि मोनसे नियमा जाबाय इन टु इन इनक्रिप्शना सांग्रांथि खालामनानै लाखियो। नाथाय भारत सरकारनि मेसेज हरनो हानायनि गोदान गोनोखोनि गनायथि होनो नांगोन। इन टु इन इनक्रिप्शनखौ जेबो रोखोमै बन्द खालामनाय नङा होनना दिल्लीनि गोजौ बिजिरसालिया फोसावदों। गोदान नेमनि WhatsAppआ थेर-बेथेर खालामनो हायो होनना फोसावदों मेटाया। जुदि इनक्रिप्शनखौ बोखाराब्ला भारतआ नागारगोन WhatsAppखौ। मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना-रमायना जोंख्लाब-माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना-रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना-रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।